भाई मा नायबाय थादोब्रा नै भिडिअसो नायबाय थादोंमोन आं दाना माथो बिके एन्टारटेनमेन्टआ भिडिअखौ हगारथारलाब्रा गोबावदोसो मोनसे हगारग्रा जाबाय अलै आंबो बिसोरनि भिडिअखौ नेखाबाय थायो जा मोजां मोनो आंबो नायनो ओइ बन्दु दाख्लै बिसोरनि भिडिअ हेगाराखै नुदों नुवाखै नोंलाय मा भिडिअ मोनबा नोंनि थाखायालै बे भिडिअखौ नायखांबाय आं बे भिडिअनि एक्ट्रिसआ जा फसायखायोलै आं बे लिनाखौ नामा औलै आंबो बेखौ जोबोर फसायखायो ए सिरि सिरि नोंबो बिदिसो ओइ बेफोरखौ बाद दोनदो बुंदो थ' हंला दानि हिनजावखौ नायनो थांनोसै थ' होमबालाय दिनैयावलाय बेखौ फाननानै गोगोम लोंनांगोनलै बन्द' जों बेफोरखौनो खावै खावै फाननांगोन नङाबा बहाथो मोननो होद नङाबा माथो दिनैयावलाय बेनि थाखायलै जोंनिया हे हाब बेलाय फंबायमोनसो माथो बहा थांनो फैदों बिसोरलाय र' ओइ फंबायमोन बहा थांनो यो आदा इथि थांनि र' हाब फंबायमोन उनथिंलाय मा लादोंब्रा आयु बे मनावलाय मा लादों जेबो नङालै आदा गयसो बियो हाब नंगौना नङा जाखोब्रा बोरो नायनि नैलै आदा नै बे गयखौलाय खावनासो लाबोदों नामाब्रा नोंसोरलाय खावना लाबोआखैलै आदा जाहानि बाबाया फैसा गैयिनिसो फाननो हरदों नंगौना नङा जाखोब्रा खावनासो लाबोदोंदां मानोलाय खावलाबायनोब्रा आदा है थांसैलै जों टाइम गैया जोंना थाथ' दे होनबालाय थां भाई बेयावनो थाथ'लै नोङो आं गयखौ फानना फैनि दे होमबालाय नो लाना थां बे गय फानलांनाया मा दाबो सफैलाब्रा एफा गोबाव मा एफा गोबावब्रा गय फानलांनाया है गय बेपारिया खिनिसो थांदोंमोन बेखौ नेनानै गोबाव जाबाय मनायाला हाब गयखौ फानना बेसेबांथो मोनबोखोब्रा दिनैलाय ओइ बारा गैया दिनै नै 100 थाखाल'सो मोनबोदों थ' बेनो थोगोन जोंना सानजो भाई बेलाय माथो बिके एन्टारटेनमेन्ट चेनेलनि लिनासो नंगौ बायदि नांदों आंबो नंगौबानो र' थु सेलफि लानांनि दिनै बावलाय आं इच्छा सेलफि लाना फैखागोनलै हाब सोर फाग्लाफोर बिसोरलाय आंखौल' मानो होसोलाबायदों जानाय नङाहाय बेयाव ओइ एक्ट्रेस थाथ'ब्रा आइया माथो खारलांबायसैलै होद गिनासो खारबाय जांलै जोंखौ औलै जानो बानाय गिना खारमारदो जोंखौ भाई थौ लोंहैसै थौ बागानालाय मा एफा हाग्रा गोजा जाजोबना दंब्रा बेना थायहांबाय माथो फिथाइया बेफोरनाथ' दाबोआनो जाया माथो बिबारखौनो बाराखै हाग्राफोराबो हनै आयु सिथोबा मा गैलाबायोब्रा ओइ बिफा नै साहाया लोंफैद' नै थांगौ र' हाब बुरै दिनै मेथाइबो गैया नामा गावहा लाबोदोंबासो लाबो गारान बेयाव दाखालै लाबनोनो बावगारदोंलै आं बुरै
हाब बिमा बे फिसालाया दाबो सिखाराखै नामा? सिखाराखै मैया एफा हर जानानैसो फैदों। बहा थाङो बेलाय दाना एफा हर जाना फैग्रा जादों? आंलाय मा मिथिगौ बेबा बहा थाङो? बिमा फिसालाखौ एसे नोजोर होग्रा खालामदो। बिमा दिनैथ' गामियाव मिथिं दं नों मिथिङाव थांदो आं एसे फोथाराव दुब्लिफोरखौ नायस्रांना फैहैनि। औ जागोन दे। बिमा आं दुब्लियाव थांनोसै नों दा गामिनि मिथिङाव थांबानो जाबाय दे। औ जागोन दे दाहाय थांगोन आं। राजा राजा सिखारदो सानजौबाय माबार एफा गोबाव उन्दुयो नामा सोरबा? उन्दुनायफोरावबो डिस्टार्ब खालामबाय थायो। आयै फैसा नांगौमोनलै आंनो। फैसा गैया आंनाव दा नोमफा फैबा लानो हागोन। आं गामिनि मिथिङाव थांना फैनि। आं थाब मोनफैयाबो जानो हागौ नों न'आवनो थाबाय था दे। बिबाबोथ' मोनखाया खावनानै लानो थांगोन आं दिनै। भाई मा खालामदोब्रा दिनथ' फैसा थाइसेबो मोनजायालै मोनसे आयदा हरदोब्रा। दे होमबालाय लाखिथ'नोसै। फैसाखौथ' थाइसेबो मोनखादिया लोगोनि खोन्थाहरनाय बाथ्राखौनो खालामसै आं। गय दं माथो बेयाव बेखौनो हानथारनोसैलां। आया साला बे सुवादालाय माथो दाबो सफैया? नेनोसो बाखांसोबाय आङो। बिमादोसो दामजाबाय नामाब्रा बिलाय माथो दाबो सफैला? ओइ भाई नै लाबोबाय। लाबोमारबाय थौ बिदिबालाय थांनोसै। थौ। दिनैथ' खामानिया जाबायमोनलै भाइ नाथाय दा जायगायासो बहा? जायगायालाय ओइ जानावनोथ' दिन जाहा आइ बाबाबो गैखाया। थौदो होमबालाय। बिराद मोजां जाखागोन जानाव।
आइया बननिफ्राय सफैग्रोबाय आयालाय थैबाय दानाबा रावबो गैयाना लाबोनानै साला सुवादा न'आव थानो खिन्थानाय बहा थांबाय थायो नोंलाय ओइ लोगोखौसो लायनो थांदोंमोन आं जिराय बुन्दु बेयावनो दे जागोनलै बन्दु हाब बे सिख्लायालाय सोर जाखोब्रा बन्दु होद बे सिख्ला नङा जाहोनायासो मा